3111 जन मुंख्लंफोरनि मुङाव जिबायदि फैसा होनांगौमोन बेखौ जों साराय बोसोराव जोङो दिनै जों होनायखौ जों नुवाखै। मात्र NDFBआ आसामनि हेमन्त बिश्व शर्मा सारनिसिम फोथायनाय थादों गायफिने हुतपुत नकराके मुग डाइरेक्ट मारपिट करिले। एभ्रिवान रायजोफोर आं गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बे मोनाबिलि समबाबो आं नैबाव नोंथांमोननो आं मोनसे भिडिअ शेयार खालामनो नागिरदों। जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालामनानै ला, आङो बेखौनो गुरैयै खावलायनाय जाबाय। अब्ला नै दा आं मोनसे भिडिअखौ नोंथांमोननि सिगां शेयार खालामनो नागिरदों। बे भिडिअआनो जाहैबाय BJPआ UPPLनि निथा खामानि जेन पार्टिनि खामानि मावग्राखौ बुनायनि अजद। अब्ला जोङो दसे उनाव आं नोंथांमोननो जेन मेन भिडिअ थांनायनि सिगां आं बेखौनो शेयार खालामनो नागिरो। नोंथांमोनहा जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ आं गुरैयै खावलायनाय जाबाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रो। अब्ला जोङो बे भिडिअखौ नायनानै लाग्रो दिनै रायजो। चिंता নহয় লগতে আইছিলে কিন্তু সিহঁতে আহি পেলাই ৰাতি 9:15 মানত আহি জবৰদস্ত মোক বিছনাৰ পৰা উঠাই পিনে তোক যাবই লাগে মানে লগালে আৰু। তো মই ক'লো কি কথাটো, নহয় তোক ছাৰে মাতিছে তুই যাবই লাগে, 10 মিনিটৰ কাৰণেও মানে গৈ ভেট কৰি আহিব লাগে, মুঠতে যাবই লাগে। গতিকে মই ক'লো যে মোৰ ঘৰত এতিয়া কোনো নাই, দুটা পোৱালি আছে, পোৱালিকেইটাক এৰি পিনেতো মই যাব নোৱাৰোঁ, যিহেতু অহাকালি পুৱাতে লগ ধৰিম ছাৰক বুলি ক'লোঁ। সিহঁতে নামানিলে। নামানাৰ পিছত মানে এই ভাল বেয়া চিন্তা ধাৰণা উল্টা পুল্টা বেয়া বকিলে, তোক মাৰিম পিটিম, কোনে আহিব কি কৰিব এনেকুৱা ব্যৱহাৰ কৰিলে। গতিকে মই ক'লোঁ কাজিয়া হোৱাতকৈ বোলক 10 মিনিট লগ ধৰি লওঁ ছাৰৰ তাত। যোৱাৰ পিছত 9টা বাজি গ'ল। ছাৰৰ সন্মুখত যেতিয়া ভিতৰত সোমালোঁ 9টা বাজিল। মোৰ হাতৰ পৰা মোবাইল কাঢ়ি লৈ গ'ল আৰু ৰুমৰ দৰ্জাটো খুন্দি লগাই পিনে হুতপুত নকৰাকে মোক ডাইৰেক্ট মাৰপিট কৰিলে। EMএ মাতিছে বুলি মোক লৈ গ'ল। লৈ যোৱাৰ পিছত EMৰ ঘৰত যেতিয়া মই সোমালোঁ, মোৰ হাতৰ পৰা মোবাইল লৈ গ'ল, দৰ্জাটো লক কৰি দিলে। EM ডাইৰেক্টলি মোক হুতপুত নকৰাকে মোক মাৰিলে। BJPৰ sonjith EM ডাঙৰীয়া। তো মই সুধিলোঁ কি হ'ল দাদা, আৰু এনেকৈ মোক হঠাৎ মাৰপিট কৰাটো। তো কৈছে নহয় তই মোৰ ওপৰত কিবা বেলেম লগাইছ নেকি। মই কৈছোঁ দাদা এনেকুৱাতো কোনো বেলেম চেলেম লগা নাই, আৰু কোনে ক'লে আপোনাক, নাই মই প্ৰুফ পাইছোঁ দাদা। আৰু মই কৈ আছোঁ পাৰ্টিটো আমাৰ এটাই, BJP আৰু UPPL এটাই, আৰু মই কিয় আপোনাৰ বিষয়ে মানে মাত মাতিব যাম। আৰু যদি কিবা কৈছোঁ তো গাঁৱৰ বাসিন্দাও আছে, ল'ৰাকেইটাও আছে, সিহঁতেও ক'ব পাৰে। गिरिमान गोनां सिला बसुमतारी दिनै बिथाङाबो दिनै बाहागो लानानै दिनै बेवहाय भिक्टिमाइज फेमिलिजोंहाय सुखु दुखु रायलायनाय जादों। दिनै जोङो दुखु मोनदों जे साराय बोसोर जाखांनायनि उनावहाय दिनैहाय जाय BTR सरकार सलायदों दिनै बिथांमोना दिनै जोंनि जेसेबांनाखि मुंख्लं जालांनाय 30 बोसोरनि दावहा नांनायाव जुदि जिउ होलांनाय बिथांमोननि थैनायनि मुङावहाय दिनै जोङो 3111 जन मुंख्लंफोरनि मुङाव जिबायदि फैसा होनांगौमोन बेखौ जों साराय बोसोराव जोङो दिनै जों होनायखौ जों नुवाखै। मात्र बेखौल' जों मिथिगौ 500नि बारा 550 जागोन बेखिनिया दिनैहाय माबा हिसाबै मोननाय जाबाय, मुंख्लंफोरनो होनाय जाबाय। बाखि दिनैहाय 250निबो बारा दिनै दंबावो, दिनै बेखिनिखौ मोनहोनो हायाखै। बेनिखायनो दिनै बिथांमोना बेफोरबायदि बुस्थुखौ दिनै बेबायदि थाखा फैसाखौ मुंख्लं न'खरफ्रा मोनला बा जाफुङैना जाफुङा बेखौ लानानै दिनै बिथांमोना NDFBनि दैदेनगिरिफोरखौ लानानै बेवहाय सावरायनायावहाय जोंखौ दिनै लेंहरदों। बे सावरायनायाव दिनै जोंबो जेसेबां हायो एसेबां NDFBआ 2 बोसोराव जों मा मावलांखो मा मावाखै, दिनै जोङो आसामनि चिफ मिनिस्टारजों जों खेबसे सावरायनानै जोङो दिनै मा रिजाल्ट मोनखो आरो दिनै बिथाङा जोंनो मा होनो नागिरखो, आरो दिल्लीयावबो जों थांनानै दिनै जोंनि NDFBनि समस्याखौ लानानै NDFBआ दिनै सरकार थासेयावबो दिनै जों मानो गसंनानै जों मानो खामानि मावनो गोनां जाखो बेखौ लानानै दिनै जों गोबां बेवहाय भिक्टिमाइज फेमिलि जों बेवहाय दुखु सुखु जों शेयार खालामलायनाय जादों। जों बेखौनो बुंदों आसामनि CMआ थांनाय 21 तारिख सेप्तेम्बराव रायलायनाय दिनखालि बिथाङा बुंदों जे रिहेबिलिटेसनखौ होखांनायनि उनावनो 676 जन रिहेबिलिटेसनखौ होखांनायनि उनावहाय 620 मुंख्लं न'खरनो दिनै बिथाङा होनायनि बाथ्राखौ बुंदों। बे जेला रिहेबिलिटेसनखौ होखांनायनि उनावनो
दिनै एक्सकिउजखौ होनायनि बाथ्राखौ दिनै बिथाङा होनाय लगे लगे दिनै जों गोजोनदों आरो बेखिनि बाथ्राखौनो दिनै जोंनि बाव शेयार खालामदों 620 जनखौहाय हयथ' जानुवारि फेब्रुवारिनि गेजेराव दिनै सिएमआ बुंनाय बादिनो ज' मोनहैनो हागौ बेखिनि बाथ्राखौ दिनै जों शेयार खालामदों आरो बे 620 जनखौ होखांनायनि उनावनो आरोबाव दिनै सिएम सारा दिनै बुंबावदों 1450 जन आरोबाव स्कुटिनि खालामनानै थाबैनो होबावनायनि दिनै बाथ्राखौ जोंनि इउनिटि फराम एक्सन बेनो बेखिनि मेसेजखौ दिनै बिथाङा सिएम सारा जोंनो मेसेज होदों बेनिखायनो इउनिटि फराम एक्सन दिबिया आसामनि हेमन्त बिश्व शर्मा सारनिसिम फोथायनाय थादों जे गाव जिबायदि खोथा बुंदों बेखौ जाहाथे टाइम टु टाइम मावफुंलांगोन बेखिनिखौ जोङो मिजिंथिदों आरो बिथांनि बुंनाय बाथ्राखौनो दिनैहाय नैबे पाटगावनि कमिउनिटि हलाव थानाय मिथिङाव नुजाथिफैनाय मुंख्लं फेमिलिफोरनो दिनै जोङो बेखौनो फोरमायदों जोङो मोनहोनो हानायखौ जेसेबां हायो एसेबां इउनिटि फराम एक्सन दिबिया नाजालांबाय थागोन आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा सारनि दैदेननायनि गेजेरजों जोंबो बिथांमोननि मददखौ लानानै जेसेबां हायो एसेबां जोङो मेंनायखौ दोनथ'नानैब्लाबो हर सान दुखु खस्थ' खालामनायनि गेजेरजों दिनै जोङो नाजाथाबबाय थादों बेनिखायनो दिनै जोङो भिक्टिमास फेमिलिखौ धर्ज आरो खस्थ' खालामथ'नो थानो थाखाय जों खावलायदों इउनिटि फराम एक्सन दिबिया जेसेबां हायो एसेबां जोङो नाजाथाबबाय थादों बेनिखायनो जोङो नाजानायनि फिथाइखौ जों मोनहोनो हागोन जों बेखिनिखौ मिजिंथिदों बेनिखायनो दिनैहाय बिथांमोना जोंनि सायावनो आसा खालामदों आरो जोंनि सायावनो फोथायनाय थादों नोंथांमोना जेनो भिडिअखौ नुबाय माखासे आरो नै दा ओरैबायदि नै दा नेक्स्ट 2025आव एक्स एनडिएफबिआ बिजेपिखौनो सापर्ट खालाममारगोन नामा अब्ला नै दा नोंथांमोनहा जेन भिडिअआवनो नुबाय फुरा सापर्ट जे हेमन्त बिश्व शर्मा आसामनि सिएमनि खोथा बुहुत बहनगासिनो दं अब्ला एक्स एनडिएफबि इउनाइटेड फारामाबो बिजेपिखौ सापर्ट खालामगोन नामा अब्ला जोंनिनो मोननै जेन पलिटिकेल हान्जा बिटिसिआव मोननै पलिटिकेल हान्जा दङ बिपिएफ आरो इउपिपिएल अब्ला बै मोननै पलिटिकेल हान्जाया बिटिसिआव माब्रै जानो हागौ अब्ला मोनहा नोंथांमोननि मोन्दांथिजों बे फैगोन बिटिसि इलेक्सनखौ नोंथांमोनहा फोरमायहरबानो जाबाय आरोखि